गसाइगावनि आमलाइगुरियाव थानाय आसाम फिजिकल एकाडेमियाव इउपिपिएल दलनि मोनसे हानजाया खौरां लाफैदों। लाइमोनफोरखौ भारतारि रौनिया हानजायाव साख्रि थिसननायाव गोसो बोहोनो थाखाय गसाइगाव ओनसोलनि माखासे भारतारि रौनिया हानजायाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सुबुंफोरनि नाजानायाव गसाइगाव महकुमानि आमलाइगुरियाव आसाम फिजिकल एकाडेमि मुंनि गंसे गावारि फसंथाना गायसनजादोंमोन। बे फसंथानाव दायो हौवासा आरो हिनजावसा गासै सा 50निबो गोबांसिन सोलोंसाफोरा सोलोंथाइ लागासिनो दं। दिनै बे आसाम फिजिकल एकाडेमि मुंनि फसंथानाव इउपिपिएल दलनि मोनसे हानजाया थांनानै खौरां लाहैयो। खौरां लाफैनायजों लोगोसे बे ओनसोलाव बेबायदि एकाडेमि खुलिनाया थारैनो जोबोद मोजां जादों। बे एकाडेमिनि गेजेरजों गोबां लाइमोनफोरा रैखाथि हानजायाव साख्रि मोननो हागोन होननानै बारगु एमएलए हेमेन्द्र नाथ ब्रह्मआ फोरमायो। आसाम फिजिकल एकाडेमिखौ बिदि खालामनानै होबाय। बे मोजां उद्देश्यै बेखौ एकाडेमिखौ खालामदों। खाथि खाला जायगानि गथ'फोर आरो बहुत गोजान गोजाननि गथ'फोरबो दं जायफ्रा बुजिदों बे एकाडेमियाव थाबा आं माबा मोनसे खालामनो हागोन होननानै बिसोर फैनानै ट्रेनिं लागासिनो दं आरो ओरैनो फरिखाखौ माबोरै होनांगौ बेफोरनि बाथ्राखौ माने जोंनि रिटायार्ड आर्मि सानैसोआ बेखौ इनिसियेटिभ लादों। बेनि थाखायनो आङो माने समाजनि जानानै बा बयनिबो जानानै बिथांमोनखौ धन्यबाद होदों। माने बेबादि सिन्थाधाराया खुब खम मानसिनाव फैयो आरो दिनै बिसोर जे सिन्थाधारा लानानै खामानिखौ मावदों बेयो जोबोद बाख्नायथाव आरो उदूर भबिष्यतआव बे एकाडेमिया जथेस्थ' गिदिर जागोन। जेलानाखि मानसिफ्रा मिथिगोन जे बे एकाडेमियाव फैयोब्ला जों माबा मोनसे खालामनो हागोन। ओमफ्राय अलरेडि सासे सानैयाथ' फरिखा होनानैबो पास जाबाय, साख्रिबो मोनसिगोन। दा ओंखायनो बे मोनसे मानसि बानायग्रा इन्सटिटिउसन जेरै कलेज स्कुल थायो, कलेज स्कुलाव फोरोङो, बे थिग बे रोखोमनो टेकनिकेल इडुकेसन बादि जाहैबाय जे बेवहाय फरायोबा माने रोखोम साख्रि बा ओरै डिपार्टमेन्टआव रोखोम साख्रि मोननायनि सुबिदा दं। बा सुबिदा मिन्स माने बानायनो हायो आरोखि बेवहाय बानायनानै फोरोंनानै साख्रि मोननायनि मोनसे लामा दिन्थिनो हायो। एक्सुवेलि जायगा बाय जायगा जेनेबा बिहार, उत्तर प्रदेश, पान्जाब बेफोरबायदि जायगायावथ' नोङो माने जथ' जायफोर लाइमोन दं बिसोर गासिबो आर्मिफ्रावनो थांजोबो। देश सेवा खालामनायाव माबा थायो। बे मोनसे माबासो परिबेस। बे परिबेसखौ जों सृष्टि खालामनांगोन। बयबोथ' आरो गिदिर अफिसार जानो हाया। बयबो एखेबारे नोङो मिलिटारियाव होन पुलिसावनो होन गिदिर अफिसार जानो हाया। ओंखायनो माने देश सेवा खालामनायजों लोगोसे गावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय मोनसे आदब खायदा बे एकाडेमिया होगासिनो दं बा होगोन। बेनिखायनो आरो बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो आरो बे एकाडेमिया जाहाथे दिनक दिने मोजां जालाङो, प्रसार जायो आरो बयबो जाहाथे बे अनुस्थानखौ खाथि खालानि जायफोर दैदेनगिरिफोर दं आरो जायफोर सिन्था खालामनो माने हाग्रा मानसिफोर दङ बिथांमोना निश्चितभाबे देनां मोनथिबा सहाय खालामगोन होननानै आं आसा खालामो।